1500 कोटिमोन 3 बोसोराव लाबोजोबनांगौ बेखौ मावफुङाखै गोबां बिदिनो माखासे इनस्टिट्युट लाबोनो गोनांमोन जेरै माने एनेक्सार 2 आरो 3 आव दङ बेबायदि माखासे मावफुंनो गोनां दं मावफुंनो हायाखै। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय घौपुर हालामनि मोनद' सनापुर गामिनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव दिनै उदालगुरि जिल्लानि बिपिएफ दोलोआ धोनस्रि बियाबनि सिङाव गोदानै गोग्लैनाय धोनस्रि बियाबनि मोनद' सनापुर गामियाव खौरां लानो फैयो। फैबाय थानाय समाव राजखान्थि बिथिङाव मावनांगौ खामानिखौ मावगोन होनना बुंथियो रायजोफोरनि सिगाङाव प्रेस मोसाहारिया। टिसाव गोलैनाय लोगो लोगो माखासे गोबां लामा मावनांगोन गोबां दालां मावनांगोन माखासे कमिउनिकेशननि थिग खालायनो गोनां मावनांगोन आरो गोबां माने बेहायनो कलेजफोर गायसननांगोन स्कुलफोर गायसननांगोन गोबां खामानि मावनो गोनां दं नंखायनो बेखौ सिस्टेमाव थांनानै खामानि मावनांगोन आरो। बिटिआर सुक्तियाव जिबायदि सुक्तिनि दफाफोर दंमोन बे दफाखौ मोनसेबो मावफुङाखै होनना बुंथियो प्रेस बसुमतारिया। रायजो राजाखौ थगायनानै भट लादों होननाबो बुंथियो आरो बे हाबाफारियाव जायगानि गोबां रायजो राजा बिथांमोनहाबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव माखासे घौपुर हालामनि माखासे गामिफ्रा दिनै हाबसनबाय आरो बिनि गेजेराव जिहेतु गासै सनितपुर बिसोरहाट डिस्ट्रिक्टनि सिङाव 60टा गामि सोसननाय जादों आरो बे 60टा गामिनि गेजेराव गासै 28टा गामिया धनस्रि समस्तियाव दिनै सोसननाय जादों नंखायनो दिनै बे जोंहा घौपुर समस्तिनि माखासे गामि 28टा गामिया जे धनस्रि समस्तियाव सोसननाय हिसाबै जितु फैबाय थानाय बिसायख'थियाव आङो बिपिएफनि सासे बिसायख'थि हिसाबै जितु आङो गेलेगोन नंखायनो दिनै बे 28टा गामिया जितु धनस्रि समस्तियाव हाबबाय बिनिखायनो आङो घौपुर बाखि रायजो राजाफोरनि खाथियाव फैनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे आंनो अननाय होयो आंनो आशीर्बाद होयो बेखौ लानानै आं फैनाय जादों मानोना दिनै बे फैनाय खार'ना बेनो जे दिनै बिटिसिआव सोदों बा बिटिआरआव सोदों होननानै जोङो दलद जिरायना थाबा जानाय नङा गोबां खामानि मावनो गोनां दं बेहाय गोबां राजनितिक जितु बेबस्था खालायनानै मावनो गोनां खोथा दङ दिनै बेहाय माखासे दिनैसिमबो डिस्ट्रिक्टआ क्लियार नङा दिनैसिमबो सार्कोल अफिसा क्लियार नङा आरो बबे समस्यायाव जागोन बिसिडिसिआ मा जागोन आरो बिनि हा हुआ बबे सार्केलनि सिङाव गोलैगोन बेबो सम्पूर्ण बेबस्थाखौ मोजाङै मावफुंनायनि बाथ्रा दं नंखायनो दिनै घौपुरनि रायजो राजाफोरा बिराद सांग्रांखा मोनथिखायो बेखायनो दिनै जोंखौ फैदों खोनानाय लोगो लोगो जेरैबायदि फैनानै रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय लाखिनानै जेरैबायदि जों दिनै फैनानै जों सावरायनायनि खाबु होदों बेनि थाखाय आङो घौपुरबाखि रायजो राजानि खाथियाव खर' गंग्लायै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने खुलुमनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय आरो नङा इलेक्सन नाय लोगो लोगो जों बयबो मिथिखायो बे गोबां माने राजनिति दलफ्रा बाहागो लागोन जोङो दिनै बिटिसिआ मोनसे 6 सिडुल प्रभिजननि गेजेरजों खुंजानाय मोनसे बिसायख'थिब्लाबो जोंनाव गोबां माने सुबुं अनजिमा दं बेहाय नंखायनो दिनै 40टा समस्ति दं बे 40टा समस्ति आंनि समस्तियावबो गेलेगोन बिजेपिबो गेलेगोन दिनै इउपिपिएलबो गेलेगोन दिनै कंग्रेसबो गेलेगोन आरो गोबां बिदिनो जोंहा बिपिएफआथ' थाखाबायानोसै बयबो गेलेगोन आरो बिनि गेजेराव दिनै जोंहा धनस्रि समस्तियाव जोंखौ रावबो फेजेननो हाया मानोना बिनि सुबुं अनजिमायानो बुंगोन रायजो राजाफोरा बिनि फिननायखौ होगासिनो दं थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्ट थांनाय एमएलएनि रिजाल्ट बेफोरनो फोरमान 2020आव जानाय बिसायख'थि बेहायबो आं देरहादों आरो बिनि गेजेराव जोंहा जितु एमएलए जालांबाय 21आव बेहायबो नोङो सरेन बर'आ देरहादों आरो 25आव फैबाय एमपिआव बिथांमोना दिनै एनडिएनि बिजाथि हिसाबै जोंहा दिलीप शइकिया बिथांखौ होदोंमोन बिथांमोना इउपिपिएल आरो बिजेपि ज' गेलेदोंमोन आरो लोगोसे एजिपिबो दंबावोमोन अब्लाबो बिथांमोना धनस्रि समस्तियाव जों बिपिएफ दोलोनि खमसिन मोनदों बिथांमोना दिनै 21,000नि एसेल'सो बारा मोनदों जोङो 25,000नि बारा जों मोनदों अब्ला बेनो फोरमान आरो दिनै आंनि समस्तियाव आरो माखासे दरंआव गोलैनाय दरनै गामि हाबबावदों नंखायनो दिनै रिजाल्टआ जोंहा मोजां जागोन खुनु जों रावखौबो सिन्था खालायाखै आरो दिनै घौपुरा आंनि थाखाय गोदान नङा मानोना आं बे जायगायावनो थानानै देरनाय बे जायगायावनो गोबां आंनि फ्रेन्डशिप सार्केल दङ गोबां सिनायनाय बिथांमोन दङ आरो गोबां खामानि मावनो गोनां दं बेहाय नंखायनो घौपुरनि माखासे रायजो राजाफोरजों मोनसे एटाचमेन्टआ खाथि सोमोन्दो दं नंखायनो दिनै आं आसा खालायदों जे घौपुरनि रायजो राजाफोर जायफोर दिनै धनस्रि समस्तियाव गोलैदों बिथांमोना आंनि सायाव मोनसे बिसास लाखिगोन आं बिथांमोननि जितु साननाय मावनो लुगैनाय खामानिफोरखौ जाहाथे फैबाय थानाय दिनाव जितु बिपिएफआव गभर्नमेन्ट फैखागोन हाग्रामा महिलाया सिफ जाखागोन जिहेतु बेखौ जों मावफुंथारनांगोन नुदों आङो 30 बोसोरनि सिगांनो बे जायगानिफ्राय आन्दलनाव दिनै आं ओंखारलांदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै जेरैबायदि जोंहा बिटि सिङाव गोलैनाय माखासे जिल्लाफ्रा जेरैबायदि जौगाबाय कमिउनिकेशनखौ लानानै लामा दालां कलेज इउनिभारसिटि माखासे फरायसालिफोर गोबां जाबाय खिन्थु दिनै
जों दिनै गफुरनि रायजो राजाफ्रा आन्दलननि गेजेरजों मा फिथाइ मोनखो ओंखायनो दिनै जिथु फिथाइ मोननो थांगासिनो दङ बेखौ मावनांगोन जिथु बिटिसिआव गोलैनाय लोगो लोगो माखासे गोबां लामा मावनांगोन गोबां दालां मावनांगोन माखासे कमिउनिकेशननि थिग खालायनो गोनां मावनांगोन आरो गोबां माने बेहायनो कलेजफोर गायसननांगोन स्कुलफोर गायसननांगोन गोबां खामानि मावनो गोनां दं ओंखायनो बेखौ सिस्टेमाव थांनानै खामानि मावनांगोन आरो टिएसनि जिथु मोननो गोनां बेयो 5 लाख थाखामोन नाथाय दा दाख्लैसो नुदों 3 लाख थाखा बिनि फिननायखौ प्रमद बर' बिथाङासो हासिगोन आं एसेमब्लियाव कुइसन खालायदों जे गोबां जोंहा एनडिबिनि मार्टियास माने बेलटिनि मार्टियास माने एबसुनि मार्टियास गोबां जोंहा दिनै 2000निबो बारा 2626 जन माने एक्सबेलटिनि दैदेननायाव माखासे मुंख्लं जादों एनडिबिनि दैदेननायाव 3000नि बारा मुंख्लं जादों दिनै बोसोराव फैयो थांनाय बोसोरनि बाजेट बेहायबो बिथांमोना 25 कोटी थाखा फैदोंमोन 10 कोटील'थ' बिथांमोना बेबहार खालामनो हादों देग्लायबो 10 कोटी दं 200 जन मानसिनो 5 लाख हमखानाय बाजेट मा खारनाव बिथांमोना 3 लाख आं बुजिनो हायासै बेनोथ' मोनफा मोनफा बिथांमोननि फेइलार ना बे 5 लाखा अलरेडि भारत सरकार आसाम सरकार एग्रिमेन्ट दंखायनो जायफोर दिनै आन्दलननि नामाव मुंख्लं जानाय बिथांमोननि नामाव 5 लाख करि होखानाय दिनै बै मुंख्लं जानाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै न'खरा धंस जानाय न'खरनो 5 लाख होनायनिफ्रायबो 2 लाख बोखानानै 3 लाख होनायाथ' मा मिनिं फोरमायनो नागिरदों नंखायनो साननो गोनां आरो बेफोरबायदि आरो सारा सानो नामा बिटिआर सरकारनि माखासे बिटिआरआ जि दफा बिटिआर माबायाव दफा दंमोन बेखौ मावफुंजोबाखै होनना सानो नामा नोंथां रायजो राजाफ्राथ' बेखौ बुंनांगोन आं मावफुंजोबनो हायाखै मावनो हायाखै बिथांमोना दा कलेज माने माखासे मावनो गोनांमोन माने भालुकफुङाव जोंहा भालुकफुंलायनो जोंहा भैरबखुन्दआव ट्राइबेल इउनिभारसिटि लाबोनो गोनांमोन बेबो मावफुंजायाखै 1500 कोटीमोन 3 बोसोराव लाबोजोबनांगौ बेबो मावफुङाखै गोबां बिदिनो माखासे इनस्टिटिउट लाबोनो गोनांमोन जेरै माने एनेक्सार 2 आरो 3 आव दङ बेबायदि माखासे मावफुंनो गोनां दं मावफुंनो हायाखै जेलाव थानाय माखासे जोंहा रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे सेंग्राफोरखौ जेलनिफ्राय दिहुनजोबनो हायाखै दिनै माखासे केसआव दिनै गोलैसोना दं बिसोरबो दिनै फोजोबनो हायाखै बिदि बुंथ्र'नो हाया नंखायनो उल्था होनाय नंखाय बुंनानै बिथाङा नंखाय मिनानै फोनाव आरो समफिननाय उलार रायजोफोराबो क्रार चिरां बाक्सा जेराव मानसिया ओंखायनो बिथाङा थांना जिथु मामोन एबा सिंगल थागोन दाजित मोनो दोखानो बिपिएफआ नि थारिख हैनो नामानानै सरकार रोखा खांनाय बुंनाय जोंहा माखासे माखासे भेसिकल प्रलेस खालाम लाइमोननि थाखाय खामानि मोनगोन बेफोरजों खामानि खालामनो फट'खौ जों ओंखायनो बेखौ बिपिएफ रायलायखौलै मोजां लाखाफागोन आरो जयेन्ट दायथ' लागोन आंसो मा जागोन आं आन्दोलन बिटिआर सुखासो सिगांबाबो आन्दोलना बे नङा समाज बेलेग बुस्थु खिन्थु सरकार दानाय बुस्थु खिन्थु बे माखासे मावनांगौ जाया फाव दङ फाव मावनांगोन माने आखाइ जानांगौ 5 बोसोर बाय दिनै जेबो सरकार मावनांगोन गाव खालामनो स्पस्ट गासैफोरनि बाखनाय नङा गफुरनि जौगानायखौ नांगोन आरो कमप्लिटलि नों मोना गफुरनि राजाफ्रा खोमोन्दो थैनानै जानाय खिन्थु बिसोर दायथ' बिथांनि खमाव बाथ्रा हिसाबै इकनमि मेम्बार खामानि मावनाय हावा मा सिंलायबा जानांगौ खावन जाय दायथ' थांमोना दोननांगोन आरो थेंक इउ